दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि बिथोन बायदियै सेथि खेबनि थाखाय गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5खौ लानानै थाखो 5नि जि फरायसाफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे रोंगौथि सायख' आनजाद जे खुंदों। आं बे खुंनायनि थाखाय नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। मिजिंथिदों नैबेफोरबायदि आनजाद खुंनायनि थाखायनो जोंनि बर' बिजोंनि जे फरायसाफोर बिथांमोननि रोंनाय रोंगौथिफ्रा खोब बारायलांगोन बा जोंनि नैबे बर' आयदा बा बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा गोबां माने मोजां थाखोनि मोजां माने रोखोमनि आनजादफोर जि खुङो बैफोर आनजादफोराव जोंनि फरायसाफ्रा माने बाहागो लानायाव खोब उसुबिदा जायो। मानोना जोंनि फरायसाफ्रा उन्दैनिफ्रायनो जोंनि बेबायदि मोनसे आनजाद खुंनायनि नियम खान्थि बा गोजौ थाखोनि आनजादफोरखौहाय लिरनो बारा खाबु मोना। जे फरायसालियाव जि आनजाद जायो बेफोरखौनो लिरनानै जोंनि जि फरायसाफोर बेफोरो उथ्रिलांबाय थायो। नैबेफोरबायदि आनजाद ज' मोनथाम मोनब्रै फरायसालि बा 10टा बेबायदि फरायसालिफोरखौ ज' खालामनानै मोनसे जायगायावहाय गथ'फोरखौ जि आनजाद लिरहोनाय बे खाबु होनायनि थाखाय आङो नोलोबारि दख'रानि गासै साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। नैबे आनजादावहाय जिके जेनेरेल नलेज बेफोरबायदि माखासे आयदानि सोंलुफोरखौ सोजाबफानानै होनाया जोंनि फरायसाफोरनि बा फंबाय बिनानावमोननि जे रोंगौथि बेखौ गोजौ थाखोआव लांगोन। बेबायदि जोंनि गथ'फोरा माने जिकेनि जेबो आइडिया गैया बे आइडियाखौ सोना होनायनि थाखाय आङो जोंनि नोलोबारि दख'रानि गासै बिबानगिरिखौ फिन खनसेबाव साबायखर बावदों। जोंनि गुदि फरायसालिफोरावहाय जोंनि फरायसा बिथांमोननि एनरलमेन्ट बा फरायसाफोरनि अनजिमाया खोब खम। जों दिनै बेवहाय मोनब्रै फरायसालिजों थाखो 4 आरो थाखो 5 बेयावहाय सा 30ल' जोङो आनजाद होगिरि बिथांमोनखौ मोननो हादों। जाहोना जाहैबाय जोंनि फरायसालिफोराव जोंनि फरायसाफोरनि अनजिमायानो खोब खमखा। आं बिनि थाखाय दिनै नैबे आंनि बुंनायनि गेजेरजों आं खावलायनो सानदों जे जोंनि साफ्रोम बर' माहारिनि बर'नि बिमा बिफा गावनि गथ'फोरखौहायो जोंनि मेडियामावनो बा जोंनि बिजोङावनो फरायहोनो थाखाय आङो खावलायगोन। जोंनि बिजों बा मेडियामा जे मालाय बिजोंनि बा मेडियामनि उन बेयो नङा, माब्लाबाबो जानो हाया। गावनि बिजोङावनो फरायनानै जोङो गावनि रोंगौथिखौ लानो हायोबा गोरों सासे सुबुं जानो हायो। बेखौ जोङो फोथायनाय दङ। जोंनि ओनसोलावनो बेबायदि गोबां बिदिन्थि दङ। बेनि थाखाय आङो जोंनि साफ्रोम बर' माहारिनि दिथागिरि बिथांमोनखौहायो बर' बिजोङावहाय फोरोंनायखौ खम खालामालासे बांहोनो थाखायसो आङो दिनै खावलायगोन। मोजां मोनदों जोङो बेबायदि टेलेन्ट जे एग्जाम जादों। साराबो हाजासे फोरोंबाय आरो जोंबो जि फोरोंबाय जोंनि गथ'फोरा जि दिनैनि बे टेलेन्ट एग्जामावहा जि पास खालामगोन होननानै जों आसा थाबाय आरो। आं गाहाम मोनदों। जोंनि थाखाय गाज्रि नङा, मोजाङानो। जेनेबा जोंनि फिसायाबो जेनेबा बेबायदि लानायनि थाखाय गियानि गुनि जाथों। जेनेबा जोंबो मोनाखैमोन, जेनेबा बिदि जागोन जोंबो सानफेराखैमोन। दिनैसो जोंनि फिसाया जि प्रथमहै जेनेबा बेबायदि मोनदों, जोंबो गाहाम मोनदों, आंबो गाहाम मोनदों। जेनेबा जोंनि फिसाया टेलेन्ट जाथों, जेनेबा जोंनि मोजां खामानि जेनेबा देरनानै उन्दैनिफ्राय मोनना गिदिर जाना मोजां खामानि मावनो हायो। आं बेखौनो बुंनाय थाबाय।